खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोख्रों दामि थामहिनबा रादाब बिबुंसारनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोनदों जे सोलोंथाइ बिफाननिफ्राय थांनाय समाव दे PRC बे PRC खौ गोनांथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन थामहिनबा बे समाव गोनांथिथार बा मेन्डेटरि नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोनदों रादाब बिबुंसारनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों जे PRC बे PRC खौ बे समाव गोनांथिथार खालामनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा रादाब बिबुंसारनि गेजेरजों बे समाव दाबि खालामदों बा थामहिनबा बिथांमोना बुंथिदों बिथांमोना रोखा खालामदों जे बे समाव लकेल लेंगुवेज थामहिनबा ओनसोलारि राव रोंथारनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों सोरबा सासे बिजाथिया बबेबा ओनसोलाव बा बबेबा जायगायाव साख्रि मावफैयोब्ला बिथांनियाव PRC थाथारनांगोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा लकेल लेंगुवेज थामहिनबा ओनसोलारि रावखौ बिथाङा रोंथारनांगोन होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव रादाब बिबुंसारनि गेजेरजों दाबि खालामबावदों बिथांमोना दाबि खालामदों बे समाव जानो गोनां जे थामथि आरो ब्रैथि थामहिनबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दे आनजाद जानो गोनां बे आनजाद जानो गोनांखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों रोखा खालामदोंमोन दे बे बारनि आनजादखौ APSC मडेलाव खुंनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन थामहिनबा बे समाव APSCआ जेरै बायदि मडेलाव बा आनजादखौ लायो थिग बेबायदिनो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि आनजादखौबो थिग बेबायदिनो खुंनाय जागोन होननानै फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै आसामनि थागिबि सुबुंफोरा थामहिनबा जाय बिथांमोना 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड आनजाद होनो थाखाय थियारि जादोंमोन बे थियारि जानाय बिजाथिफोरा बे बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिथान्थे जानायखौ नुनो मोनदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो रादाब बिबुंसारनि गेजेरजों रोखा खालामदों बे समाव दाबि खालामदों बिथांमोना बे समाव दाबि खालामदों जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि जे आनजाद बे आनजादखौ APSC मडेलाव खुंनो नाङा होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेनि अनगायैबो बिथांमोना दाबि खालामदों दि सिगांनि मडेलाव जेरै खुंदोंमोन 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि आनजादखौ थिग बेबायदिनो देग्लायनि जानो गोनां जे आनजादखौबो थिग बेबायदिनो खुंनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा नंगौ बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन जे APSC मडेलाव खुंनांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रिएक्सन होदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों रोखा खालामदों जे देग्लायनि जे आनजादखौ APSC मडेलाव खुंनाङा सिगांनि बायदि खुंनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो उननि खनसेबाव लाइभ फेसबुक लाइभनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामदों जे APSC मडेलाव थामहिनबा फैबाय थानाय जे आनजाद बेखौ APSC खुंनांगौ ना खुंनाङा माबायदि खालामनांगौ बे दाबिखौ नायबिजिरनाय जागोन होननानै रोखा खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव बे बारनि जानो गोनां जे थामथि आरो ब्रैथि थाखोनि जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि जे आनजाद बे माबायदि खुंनाय जागोन बेखौ दासिमबो रोखा नङा नाथाय दाबिया थादों जे बे बारनि आनजादखौ APSC मडेलाव खुंनाङा आरो फैबाय थानाय समाव जे सिगांनि बायदिनो खुंनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादा होनाय जे रादाब बिबुंसार बे बिबुंसार नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।